खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामाजासे नायजोबदो आरो चेनेलाव जुदि गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो, जाहाथे बर' रावजोंनो सानफ्रोमबोनि खौरां लाबाय थानो थाखाय। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो लागै होनो आखायाव लादों। थांनाय 2 फेब्रुआरि खालि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि 3 सोद्रोमाफोर बलदेव मोसाहारि, रेस्ट' बसुमतारि आरो रमेन बसुमतारिखौ आफादनि हेंथायै खामानि मावनायनि थाखाय अराय समनि थाखाय एक्सपेल खालामबाय होननानै एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा प्रेस मिटनि गेजेरजों फोसावनानै होदोंमोन। एक्सपेल खालामजानाय अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि 3 सोद्रोमाफोरा मैया 14 फेब्रुआरि खालि प्रेस मिटनि गेजेरजों फिनजाथाय होफिननायखौ नुनो मोननाय जादों। एप्लाइ होनो थाखाय ओंखारनाय जाबाय। दिनै आं बेखौनो बुंगोन, आंनि खुगानिफ्राय जों आरो बोफ्लेनाय बा गावफ्लेनाय बा गोदाव सोराव जानाय आं बे भाषाखौ बुंनाय नङा। बे दुर्भाग्य, दुखु नांदों। जों एसेबां खस्थ' खालामनानै बे बिथांमोनखौ लानानै जोङो न' थाङै थाङै बिथांमोनखौ ज' बुथुमनानै जों मोनसे माहारिनि आद्रा थालांनाय खामानिखौ मावनो होननानै बे बोराय अबस्थायाव ज' मोनसे प्लेटफर्म बानायनानै जोङो जोंनि इनकमप्लिट खामानिफोरखौ मावफुंलांनो होननानै मोनसे रायलायलायनायनि गेजेरजों जोङो जाथिनि खामानिखौ मावलांफिननोसै। बिटिआर सरकारनिफ्राय सोरां मन्जु थियेटारनो 15 लाख रां मदद होनो फोसावबाय। सिएम प्रमद बर'आ मख'नो गोनांदि मैया 14 फेब्रुआरि सोरां मन्जु थियेटारनि गल्डेन जुबलिनि जोबथा साननि फारिलाइयाव बाहागो लानानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे सोरां मन्जु थियेटारखौ फोथांना लाखिनायाव अराय सम मदद होलांगोन होनना बुङो। मख'नो गोनांदि आगोलावबो प्रमद बर'आ सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिनो 10 लाख रां अनसुंथाइ होखांबाय। बे बाराव 15 लाख रां मदद होगोन होननानै फोसावनानै होयो। मानास हायुङारि हाग्रामानि बासबारियाव मैया 14 फेब्रुआरिनिफ्राय जागायजेननानै सानथामनि हाबाफारिजों बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्स लानाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि बानजायनायाव 2024 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिखौ लानानै जागायजेनबाय। बे कनफारेन्सनि गेजेरजों मानासखौ रैखाथि होनाय आरो मानासखौ जौगाहोनायजों लोगोसे गुबुन गुबुन रायमना, चक्रशिला, बरनदि जेसेबां वाइल्ड लाइफफोर दङ बेफोरखौ जौगाहोनायनि थाखाय माखासे बिथांखिफोर लानाय जागोन होननानै फोरमायो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। फैगौ समाव टुरिज्म डिपार्टमेन्टखौ जौगाहोनानै रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनाय आरो मानासनि खाथि खाला रायजो जानाय जोंनि हारिनि आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा मानासनिफ्राय बोरैहाय मुलाम्फा जानो हायो आरो मानासखौ संरैखा खालामनायाव बिथांमोना बोरैहाय नांथाबना थानो हायो, बिनि हाबाफारिफोरखौ बे कनफारेन्सआव सावरायनाय जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै होदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। मैया 14 फेब्रुआरि मेट्रिक आनजादा मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैयानि सेथि सानाव इंराजि आयदानि आनजादा जानानै थाङो। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि सेथि सानावनो पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां फरायसाफोरनियाव जाबखो नकल बोखांनायखौ नुनो मोन्दों। धुबुरीनि गौरीपुराव सासे फरायसानि मोदोमाव सिग्रोमनानै मोदोम गंसे लेखा थुख्रानि नकल लानाय फरायसाखौ पुलिस आरो फोरोंगिरिया सिग्रोमदों। आथिंनि जुथानिफ्राय लानानै खर'सिम लेखा थुख्रानि नकलजों बुंफबनाय बेबायदि हालोदआव आनजाद होनो फैनाय फरायसाया पुलिसजों हमजाबाय। मख'नो गोनांदि गोबां जिल्लाफोराव आनजादसालियाव आनजाद जोबनायनि उनावबो खथायाव नकलजोंनो बुंफबनाय थासारिखौ नुनो मोननाय जादों। आयेन बेरेखायै हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि दंफां बोखांनो हादों होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफाना। मख'नो गोनांदि बोखांनो हानाय गोबां दंफांफोरा गासै 1650सो जागोन होननानै मोनथिनो मोननाय जादों आरो बिनि बेसेना खमैबो 16 निफ्राय 18 लाखनि जागोन होनना रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफाना फोरमायदों। साननो गोनां बाथ्रा दि रुनिकाटा हाग्रानिफ्राय दंफां बोखांनायखौ जोङो गोबां बार खोनाबोगासिनो दङ। खनले हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दंफां लाबोनायखौ हाग्रा बिफाना मानो रैखाथि होनो हायाखै? एसे एनै नङा, नाथाय 18 लाख बेसेननि दंफां दाननानै लाबोनो हालायनाय, बेखौ जोङो सानोब्ला हाग्रा बिफाननि गोबां लोरबांथिनि थाखायनो बेबायदि जादों होनना जोङो सानना लानो हायो। रुनिकाटा हाग्रा बिफाननिफ्रायबो रोखायै बुंना लानायखौ नुनो मोन्दों दि डिपार्टमेन्टआ गोबां लोरबांनि थाखायनो जादों होननानै। मोनथिनाय बायदिब्ला बोखांनो हानाय दंफांखौ सा ओनसोलनि दलपानि हाग्रानिफ्राय लाबोदोंमोन होनना
मोनथिनो मोन्दों। सोरां मन्जु थियेटारआव एक्ट्रेस महरै खामानि मावजेननानै गोबां थुलुंगानाय मोननानै गोबां नलेज लानानै गोदानै खुलिनाय आइराखि थियेटारनि बिगोमा मुंदांखा पाम्पुलि गयारिया सोरां मन्जु थियेटारनि गल्डेन जुबलिनि फारिलाइयाव बाहागो लानानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा सेखा एबा चन्द्रकान्त मोसाहारिखौ साबायखर होयो। थांनाय सरस्वती फुजानि सानाव नुन माटिनि सानै हिनजावसाया गोमानाय जाथाया सोमोनांथावै सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि नुन माटिनि सानै हिनजावसाखौ किडनेप खालामनाय जादोंमोन। किडनेप खालामनाय होनोब्ला जोङो मोनथिगौ माबायदि सुबुङा किडनेप खालामनो हायो। नाथाय जाय सानै हिनजावसाखौ थांनाय सरस्वती फुजानि समाव किडनेप खालामदोंमोन बिनि मास्टार माइन्डखौ नोंथाङा मोनथिब्ला सोमोनांगोन। सोमोनांथाव, जाय सानै हिनजावसाखौ किडनेप खालामदोंमोन बिनि मास्टार माइन्डआ सासे खाना मानसि। ट्रेनआव, बासआव आरो लामा सामायाव फैसा बिबायग्रा सासे खाना मानसि। मुङा माधव दास, नाथाय राहुल केशव होननानै बुंना लादोंमोन होनना मोनथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गिबियाव मोजां मोनलायनायनि बाथ्रा, बिनि उनाव IPSनि कचिंनि थाखाय लिंहरदोंमोन सानै हिनजावसाखौ। थांखिया जाबाय हायद्राबाद आरो हारियानायाव फानहरनायनिमोन। हिनजावसाफोरखौ किडनेप खालामनायाव खाना माधव दासखौ हेफाजाब खालामदोंमोन अरुण दास आरो राहुल दास मुंनि सानै सुबुङा। सानैनि गेजेराव सासेखौ हायद्राबादाव आरो गुबुन सासेखौ हारियानायाव फाननो थांगासिनोमोन होनना बुंनानै लायो। गुवाहाटी नुनमाटिनि पुलिसनि गोख्रों अपारेशननि गेजेरजों सानैखौबो बासायनो हायो। माधव दासजों लोगोसेनो आरो गुबुन मास्टार माइन्ड दंबावो होननानै सानना लानाय जादों। बिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै खौरांनि गेजेरजों मोनथिनो मोननाय जादों। मैया क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। OHS फार्स्ट इयारआव फरायबाय थानाय सासे फरायसुलिनि गोथै सह'खौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। फुंनि समाव आलायना थानाय अबस्थायाव मोननो हादों होनना फोरमायदों फरायसालिमानि फरायसाफोरा। गोथै सह'खौ बागानसालियाव ग्ल'रिया गार्लस PGनि साखाथियावनो बोखांनो मोनदों होनना मोनथिनाय जादों। दुखुनांथावदि बोखांनो हानाय फरायसुलिनि नखराव बिफा गैलामोन, नाथाय बिमा फिसा सानैल'मोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों मोनथिनो मोनदों। हानाय गोथै सह'खौ मार्डार खालामदों ना सुइसाइड जादों बिनि जेबो फोरमान मोननाय जायाखै होनना मोनथिनो मोनदों। नाथाय बिनि नायबिजिरनाया पस्टमर्टमनि उनावसो मोनथिनो मोनगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों मोनथिनो मोननाय जादों। दासिमनि थाखाय खौरां बेसांखिनिखौनो लानानै फैदोंमोन। थेंक इउ स' माच जायफोरा जोबजासिम नायजोब्बाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन, जाहाथे नोंथांमोननि लागै आङो सानफ्रोमबोनि थाखाय नोंथांमोननो बर' रावाव खौरां लाबोनो हानाय बायदि। थेंक इउ स' माच।